ओमफ्राय आंनो मा होदों गावस्रा मोदोम जानानै आङो हेलो हाद्रि एरग्रा दाउ आथिंसो होनोब्रा बिदिसो जायो। Good morning everyone, welcome back to the channel. This is Temu, the video creator. लोगोफोरजों दा हाम्फैजों बारियाव नै लबराथा हानो फैलायबाय आरोना ओमफ्राय जिबौआनो बेसेबांबा गिदिर दंमोन नैबे खनायाव दंमोन खारखोना माखोथाय ओइयाव नैयाव हाबबाय बेयाव होद दन्दर दंदां बेयाव जिबौ थाग्रा नंमारगौथ' आरो मुरायाव हाबबाय मुरायाव नैबे मुरायाव हाबबाय आरोना दन्दर दङ बेहाय ओरै खावसे हाबोजोब्बाय आरोना हाखांजोबफ्रामबायानो नै ओमफ्राय दा हागासिनो बिथिं उफाय गैया थाखा खामायनायाबो गोरलै नङा लोगोफोर खस्थ' खालामबासो मोनजायो नालाय फैसा मोनो थाखा मोनो गुडलाब मोनो डलार मोनो बारदावनानै दहाय फार्स्टआवनो फैजेननायावनो बारदावबायना ओमफ्राय बारदावफांगासिनो गोसोआव बेसेबा गिदिर गोसोमथार मोनबा जिबौ दारासो इयो सिरि सिरि थाब थाब फैबाय हाग्रायाबो जौफिनजोबलायबाय नै दाखालि बावैसो मुलि सारदोंमोन मास मोननैफोर जाबाय दा मुलि सारनाया ओमफ्राय दा सारफिनबावनांसिगोन बेहाय थांसिगोनलाय इयावबो ओइ नै बिथिं फांसे दंबावो आरो फांसेना फांनैयानो दं ओरै दंजोबो आं गिदिंलै नै फांसे दं ओरै हाबोजोब्बाय ओरैबायदि बिराद गानलेट दङलै ओमफ्राय गानलेटआबो गानलेट सिगाङाव आं हानाया मोदोमाव नांहैलाजोब्बाय केम्बियानखौनो हास'जोब्बाय माथो केम्बियानखौ एसे बासाय होनना बुंहरदो आरोना केम्बियाम फंबायमोना जायफोर ट्रेनिं लानाय बिसोरसो मिथियो नालाय जों फार्स्टआव हानाया आं हानोनो मोनबावाखैसो ओमफ्राय आरो दानफायसिगोन होननानै जोंहा नोङो ओरैबायदि जानला मोनला हादों दानफायजोबदों दा बेनो सना जाबाय दानफायनाङा होननानै माने बहुद दाम दंना दायो आरो गायफिनबावबायसो आङो दानफायजोबबा खर' हमनांबायमोन दे हादो जल्दि गोलोमफ्रुजोब्बाय जिबौआ बैयावनो हाबदों बै मुरायावनो नैबेहायनो गिथावथावथार बारिफ्राव ओरैनो जिबौ थाखायो गगासिनो बिराद बुरजा जाबाय दसेनो है फांसे दंबावो र' सोरनिखौ हाना होनोसै आं फर गखादों आथाया फार्स्ट हाजेननाया दा बरथिक जाबायदां बरथिक जाजोबाखै आधाफोर जाबाय आरो बेयो नै आधा जाबाय मेसेङावबा हले बुंनानै उसिख्लायजोबो आरोना लोगोफोर नैबे गिदिरनिया बेसेबां बुरजा बेनिबो नै आधा जाहांबाय दा 3 घन्टासो थानानै खांफैनांगोन आरोना बेखौ दायो जों खैथायाव हादों दायो 5:30 हाबाय दिनै एसे लेट जाबाय 4:30फ्रावनो हाफैनांगौ दे सुलि हनै गगार होजोब्बाय इयो थांसैथ'दो गोलोमफ्रुजोब्बाय नै A few moments later. थ' लोगोफोर दहाय जोङो हाम्फैजों फुङावनो हाफैखांबाय नालाय ओमफ्राय अखा हाथारसिगौमोन जेन थेन बारग'बाय आरोना अखाया हायासै इसोरा अनबाय जोंखौ ओमफ्राय दा आङो खांजोबनोसै नै आथाया गगाबाय बेयाव एसेल'थार ओमफ्राय एसे दा बुरजा जानो हागौ ना बरथिक जाहांदों आरोना बरथिक जाजोबासै एसे रानथेयो सानब्रै गाहाम जाबायमोन ना हायिया नै बेयावबो गाबोनसो बांसिन ओंखारगोन इयो र' दुंग्रा दोनखागोन नालाय बेहाय आं खांनानै लाजोबग्रोनोसै बेखौ आरो मेचिनाव लांबावनांगौ दहाय फुङावनो हाम्फैजों हाफैखांबाय नालाय राबारखौ टेपिं खालामखांबाय दा गगाबाय आरोना नै खांनानै लांनोसै आं दा मेचिनाव बरथिक जायाखै आथिं ओरै गजोब्बाय र' खांनानै लाग्रोजोबनि आं हारसिंसो फैदों आरोना लोगोफोर बाल्थिङाव खांसै बेनिफ्राय गिलानाव सोनोसै उपाय गैया खस्थ' खालामाबानो मोनजाया नङा होमबा दायो खांजोबखांबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय खांखांनानै खुरैखौ बिदि बेलथाय दोननांगौ आरोना नैबेयाव आधा बाल्थिं जाबाय ओमफ्राय बेयाव बाल्थिंसे लखबखांबाय आङो नैबे 20 लिटार गिलान आरोना 20 लिटार गिलानजों 20 लिटार जाया 16 लिटार 14 लिटार बिदि ओंखारो आरो मालाबा 18 लिटार जायो मालाबा खिन्थु मोजां फुङाव हानो मोनोबा 20 लिटाराबो गयो गनायालाय सम लायै सम 100 दालसोल'सो दं नालाय बिफाङा माखासे थैजोब्बाय सिगाङावनो
मोजां जोथोन लायाखैमोन ना आगोलाव गायजेननाय समाव खायफाबा मोसौ गाफायबाय खायफाबा एम्फौ जाबाय ओमफ्राय दा बेसांखिनिल'सै आरो गासै 2 बिगा नालाय बे दा हाबाय थानाया मेचुर जानाया ओमफ्राय माखासे गायदेरबावदोंसो दा बेफोरो जाहैजोबबालाय मोजां प्रडाक्सन मोनगोन दा र' ड्रामाव सोनानै लाग्रोसै आं नै गिलानाव आधाल' बुथिक जायासै नैखौ लखब'नि र' दा गिलानखौ साइकेलाव खाबाय नै ओमफ्राय लांनोसै खस्थ' जायोलै बिरादनो साइकेलाव बाइक गंसेखौबो मालाय फंबायासो लांबाय नालाय फंबाया थांलाय फैलाय खालामनायाव नांगौ जायो ओंखायनो बाइक लानो गोनां जादों बाइक गोनांखौथ' आं बिदि रोगानायाव खामानि मावनायाव बाहायनो हाया नालाय दा सोरनावबाफोर एक्सेल बोराय दंबा फाननो गोनां सेकेन्ड हेन्ड गभमेन्टआव खिथाहर लोगोफोर बायगोन आरो आङो एक्सेल बिराद मोजां गारिया एक्सेला माल रोगानायाव सोरनावबाफोर दंबा खिथाहरबानो जाबाय गभमेन्टआव बायगोन आङो सेकेन्ड हेन्ड दायो लांसै आं र' नै मैयानिमोन बेबायदि दोनफैयो आरोना नैथिं नै एसिडजों दैजों आथाजों लगायनोसै ओरै लगायनोसै आंबो खै डलार दंबाव हा डलार ब्रा आमेरिकान डलार बारा खोलो बारदों बरियानो आंबो र' फबनानै लाग्रोसै मिक्स खालामनोसै दायो फानहरखांजोब्बाय दाखालि खावसे दंबावो लोगोफोर दिनैनि हाजिराया जागलायबाय आंहा ओमफ्राय थांसै आरोना दायो न'आव आराम ओंखाम जाहैसै नोंसिनाथ' बिराद बुरजा सानसेयावनो 80 लिटार गाहाम ओंखारो थांनानै बे फांब्रैल' मोनब्रै जागोन बियो बा 6 लिटार बिसिना बुरजाथार नालाय दंफाङाबो नै दंफाङा बिराद बुरजा बिसिना थानानै नैबे लाइन मोनसेल' आरोना लाइन मोनसेल' जाजोबाखै थ' लोगोफोर मेंगुलायबाय आरोना लबार आथा खांना फैनानै ओमफ्राय नै जोंनाव सोर दंफैयो आलासि दंफैयो जोंहा दिनै बेदर मोनजासिगोनलाय नै जिबिकाया बेदर लाबोदों नो बेदर मा बेदर लाबोदों हा अमा बेदर ओमफ्राय बेदर लाना फैखानांगौ जोंनाव आलासि जानो फैबाथाय हद दोनसै आंनो हा मोनसे ओइ जागोन आं चिप्सखौसो दे मोनसेबाव अमा बेदर नै अमा माबायदि लाबोदोंलै अमाखौलाय थिगानो दायो दाउ लायबावनोसै र' न'आवथ' लकेल दाउ गैया फिसासो जोंना थ' थांसै थ' आं हारसिं मोननाय नङा लबारजोंसो खावनांगौ दाउआ लाना फैनोसै र' कनिष्का मोना बैयाव खान्थाल हानहैदों बारियाव नै चक्लेटआ बरिया देरबाय जोंना बारियाव खान्थाल हानदों बिसोरो एम्फौ अरनानै थैबायलै नै चक्लेटआ फांथाम ना फांब्रै थैदों एम्फौ अरदों गुदियाव गुनसुदों नैबे बरिया दालाय खाबाय नै आयौ माथो बुरजा मानो थैबायलै फांथाम गायसनफिनजोबनांसिगोन वादो खान्थालालाय सेस खान्थाला गोजौआव नै दायो लाबोबाय मानै जरासेखा दाउआबो लागायनोसै जानो हागोन ना हाया बियो हारसिं आंथ' जाया दाउखौ दिनै सेरनैल'सोलै सेरनै ग्रोबसो जादों बियो मानैजों आरो बेयो माबाबा खि गारबा 1.5 केजिल'सो जाहैगोन जानो बादों नोंहालाय माबायदि अमा बेदर माबायदि मा ओंख्रि मोनखो ओमफ्राय गरमाव जालायलांला गरम बोथोराव खि आलासि फैयो एखेबारे matariku pak picok cok mata रुनानै खारलांफिननाय बिदिसो खालामफिननोसै आङो
Yaudah. जोब्बाय ओंख्रिया दिनै मा होनो बार खोलो आयौ दे मा ओंख्रिना बिदि मोजां दिनै मा ओंख्रि दाहाय जोङो मोनसे जायगायाव थांगोन आरोना बिराद मोजां ओरैबायदि मोजां बे जायगाया नायब्लाबो अहाया ओंखामसो माथो बिलाय मा ओंख्रि होनायाव सबाय होनो आङो रायलायनायफ्रानो एक्टिंफ्रानो खैसिन खैला जालायलांबाय नै लकेल दाउ बेयाव हायस्लायना दोननानै ओमफ्राय बियो सिबुं ओंख्रि सबायजों लकेल दाउ मानै लाबोखादां ओमफ्राय बियो अमाजों मैथा दे हायदो जानोसै साखिनायग्रोनांगोन ना दे होदो बरियाहाय एकदम जोंना सौखि थांलायनाङा सोरगोफुरि भैरबखुन्दआवबो थांनो दरखार गैया माने बिराद बरियाखा आरोना एकदम नेचारेल बार एकदम औवासुं खनायाव जि साया बरिया ओमफ्राय अमा बेदर लकेल दाउ अमा बेदरजों मैथा जाग्रोगासिनो तनिष्काया नै थान्दा लोंदों जोंहाबो खाम्फायाबो जानो नागिरदों दायो नै थान्दा बथला गाहरजोब्बाय थान्दा बथला नै मजा आरो दंबावो दा लायबावगोन दायो जोङो नै ओंखामजोंथ' बेदरखौ जानो हाया नालाय आलासि दंफैयो गुमै दंफैयो आब' दंफैयो आंनि बिब' उन्दैसिन अच्छा दावथेब होनना बुङोमोन सिगाङाव एकदमबारे दुब्लियाव माबा ना नागिरथिंबाय थायोमोन सान्दुं गोसाबाबो ओंखायनो दावथेब होनोमोन दायो जों जानोसै बरियानो फेमिलि पार्टि दिनै फेमिलि पार्टि माने आलासि जाफैयाबो गोबावसैमोन नालाय ओमफ्राय दा दाउ मानै लायबाय आं दहाय खाम्फाया लायनो होनायखाय न'आव गैयामोन ना दाउआ ओमफ्राय जानोसै दायो अमा बेदर लाबोखादोंमोन गावसोरो 1 केजि लागायबाय गोथाव जादों ना गोथावब्रा अमा बेदर गावनो संबावदोंसो मालाय दाउ लकेल दाउ लाबाय थानाय जायासै होनदो माजों सुनो तनिष्कायासो बांसिन जादोंलै बेदरखौ नै सुग्रा गैया बानायाखै नोङो गस्लायावसो हुगारजोब्बाय आंबो र' अमा बेदरखौ जानि गिदिरासो थुग्रायाव जायो दांबायबा माबा माबि दांलाजोबनानै र' नै बे हाराखौ बख'दो ओरै सोबदो ओरै गारदो मैथाजों अमा बेदरा लाजाबाबखा बरिया गोथाव टेस्टि ना गावबागाव संनाया टेस्टि जाबा आरो बेनो गाना दंबावो र' लकेल दाउखौ जानायनि आंबो बिखाखौसो जागोन आमायथु बिदि दांलाबायो फुंनि ओंखामानो दासो आरोना माने जोंहा 10थासोआव जाखांखाबायमोन नालाय लबार हानानै फैखांनानै ओमफ्राय दा दहाय एसे बायदिसिना बेदराथ' बुरजामोन नालाय जाबाय जानानै स्प्राइट बायदिसिना लोंबाय ओमफ्राय दा नै हायावसो जोंहा टेबोलबो बायनो हाथ'वाखै हायावसो जागासिनो दं हायाव नङा देसन माबा थोरसि सायाव जादों जाखांलायबाय दासो मा ओंख्रिया खोन्थादो दाउ बेदर जाबाय ओमफ्राय माबा अमा जाबाय अमाजों मैथा आसार जाबाय ना फ्राय जाबाय ओमफ्राय सबायजों साम' ना लकेल दाउ वाह दीदी दीदी वाह दीदी बिदा फैनायाव दिनै एसे इन्ट्रेस्ट जादोंना इहाबो माबा सबायजों लकेल दाउ ओमफ्राय दाउ भाजाबाव ओमफ्राय अमा बेदरजों मैथा ओमफ्राय गावसोर लाबोनाय थाइजौ आसार गोथावखा जानोसै आंबो जानानै आरो जोंहा माबा बिदायाबो जाबायना सबायजों दाउ नामाबो जों दाउ बिनानावा बुंनो हायै जाबाय मानो होनो सालाफ्रा गिदिंला सोरनिखौबा दैखौनो लोंसोख्लांलायलांबाय ना गैला स्प्राइटखौ कहेर जायो सालायलांबाय आफांनि गैयासै होननायसै होननो रोंगौ जोंना बिदायाबो इसोर गिलासनो न'खाय नालाय
आकाशपुराखौ पारमानेन्ट खालामना लाखादों नै बिथाङा हाखर जावाबो जाखाया दानि जुगाव ओमफ्राय नाय आंनो मा होदों गावस्रा मोदोम जानानै मा तारिखौ बाय हाद्रियावनो देरबोनाय जोंना बिदायानो बेसेबां सिरि सिरि हुथुमलि जाबाय नै नोंहा दासो लास्टआव गदाय फैनानै बेयाव बखिफैदों देरलानो जि गोथाव जानो जोंहा सबायजों दाउजों आंखौनो जागासिनो मानसिफ्रा माबा बुंनो हायो हाम्फेनि संनायखौ बिराद गोथाव जामारो माबाया बे आब' मा होनगोन बेखौ बै थाइजौ आसार बे बानायनाय जानानै सनाले खैजोब्बाय नाम मुखायो Osuna. Ayo. Taiju asaran tuh berapa gitu? Taiju asar जानानै नै बेजोंनो फाग्ला जाबायनो जोंना बिदैया फाग्ला जाबायनो वाव आयौ लै अरसना बिदिनो माबाफोर नांगौबा नैबे स्क्रिनाव गोथाव बानायखायो आरो लोगोसे बेजों दर्जिबाव लेडिस मानसिनि गस्ला लंपेन्ट सुनाय माबा माबि ब्लाउस सुनाय हाबाब दा हिन्जावासो बोरैबा नंथारानदां ना बिदि नङाने थांसै दायो थांसिगोन आलासिफ्रा जाखांबाय टनिस्कायाबो थांगोननो जिबिका मोनाव जोंहा ओमफ्राय माबा नायहैनो नागिरदों दिनै गादि बिसिना फिसा जाबाय ओमफ्राय गिदिर जायगा नांगौ नालाय बानायहोनो सानदोंमोन ओमफ्राय दा टेम्परारि नांगौ जायो नालाय ओमफ्राय उनाव बानायहोनोसै दायो टेम्परारि बायनानै लाबोथ'नोसै नायहैनि र' पसन्द जायोना जाया बिदिनो दे सोंफिनदो दे आयंखौ सोंदो दे अबाव थांनाय होनदो बोरै दे खालामलाय आयंखौ बिखुनजोनाव थांनानै मा मोनजाबोखो मा बुंबावनो दानोखो मा रावजों खोन्थाबावना नोंखो पुरा हेन्डसाम जाथारदों हेन्डसाम माने हेन्डसाम खाब्रा आङो खावनाया फुंलायलायदोंथ' फुंलायबोथारदोंलै चिरांनि ओंखाम मोनजानानै मा बेदर मोनजाबोखो बेदराथ' खोन्थाजायालै माबा खरसाव मोनगोन আমার ভুল হচ্ছে ক্ষমা করে দেন মা তারিখौ বাই जों दा टाउनाव दसे फैबाय ओमफ्राय थांबाय बिसोरो आलासिफ्रा जोंना नाङालै नाङा सेस हाबजोबगोन जों दा एसे खरसा खालामनो फैदोंमोन आरो गाबोन पुर्निमा नालाय ओमफ्राय दा थांनोसै न'आव मेंबायबो बिसोरथ' मेंबाय बहुत गोजाननिफ्राय फैदों दायो मेंनायाथ' मेंदों 400 किल'मिटार मिनिमाम चिरांनिफ्राय फैदों चिरां जोंनो मा लाबोखो चिरांनिफ्राय जेबो लाबोआखै दे बिसोरो गारि सिङाव दं माला होमबा थांसै चलो नेक्स्ट भिडिअ नेक्स्ट एपिसोडाव लोगो मोनफिनगोन बाय बाय